प्रिटिजों एमजेजों हाबा जानायनि सिगां प्रिटिनि गोरबोआव गथ' दंखायोमोन। स' बिनिखायनो बिहा पाप नांदों, पापनि फल मोनदों बियो, पाप डाइरेक्ट बुंखादों, मिथिबाय? बिनिखायनो जानला एनिथिं एमजे प्रिति नारजिनारि गोबां दावराव दावसि हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय बेखौनो लानानै गोबां मानसिया एमजेनि बागै भिडिअ लानानै फैदों जे हौवा हिन्जावजों माने गाइखेर बायलायनाय खोथा, ओमफ्रायो गोबां खोथा ओंखारदों। दा हाबा जायैनि सिगाङावनो गथ'आ बोरै थाखो बैफोरबायदिबो मोनसे खोथा ओंखारनानै फैदों गावसोरनि खुगानिफ्रायनो। दा भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना, भिडिअखौ नायबा बुजि मोनगोन। जोबजासे नायग्रो ओमफ्राय कमेन्ट खालाम आरोना, जोबजासे नायलासिनो कमेन्ट खालामबा बुजिगोन। दा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेखौ थाबैनो गोदान चेनेल बेखौ एसे ग्र' खालामना होबानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट नांगौ, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दा नोंथांमोनानो बुं कमेन्ट खालामनानै गोरोन्थिखौ जों सोरखौ बुंजागोन, ना एमजेखौ ना बिनि वाइफ प्रिटिखौ? बिबो बेखौ दाय होयो, प्रिटियाबो एमजेखौ दाय होयो, एमजेआबो प्रिटिखौ दाय होयो। सानैनि भिडिअखौ नायबाय जोङो, अब्ला सोरखौ दाय बुंनो? दा जोंनि हिसाबाव सानैबो दायनिगिरियानो, बुरबकआ सानैबो, बेफोरबायदि गोबां मानसिया बुंदों। नायग्रोदो, आं बांद्राय बाथ्रा बुङा। बे ब्रादार मोना मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायग्रोदो। हाबानि गथ' जानाय माबानाय दासो ओंखारो बाथ्राफोरा ना, नायग्रो। हाबा जायैनि सिगांथ' बे एमजे आरो प्रिति बिसोरखौ जेबो रावबो जेबो बुंनो हायामोन। सोरबा माबा मोनसे गोरोन्थि बुंदोंबाथाय बाबा ओरैबायदि बुंफिनोमोन बिसोरो, ओरैबायदि रागा जोङोमोन। दालाय हौवा हिन्जावनि पार्सनेल नांलाय खमलायखौ लानानै, पार्सनेल लाइफखौ लानानै रायजोनि गेजेराव बुंफोरना होनाया, ससियेल मिडियायाव गासिबो नुनाय बुंफोरना होनाया, नोंसोर लाजियाखै? लाजिनाय मोनाखै बेखौबा? प्रिति नारजिनारि आरो एमजे लाजियाखै नोंसोरो? हौवा हिन्जाव जालायनानै गथ' सासे थालायनानै हौवाया हिन्जावखौ दाय होयो, हिन्जावा हौवाखौ दाय होयो, बिदि गासैनोबो बे ससियेल मिडियायाव खोन्था रायै आंनि भुल नङा बेनिसो भुल, आंनि भुल नङा बेनिसो भुल, बिदि बुंलाय सानैजों लाजियाखै? ओरैनोबाथ' बिराद गिदिर खोथाफोरखौ बुङो माथो, बिराद बुजिना खोन्थियो, बिदि जानाङा बिदिसो जानांगौ मानसिनि जिउआ। दा नोंसोर लाजियाखै हौवा हिन्जाव जालायनानै संसारनो खोन्थानो नोंनि न'खराव मा जादों पार्सनेलि, नोंसोर सानैनि हौवा हिन्जावनि गेजेराव पार्सनेलि मा जालायदों, बेफोर खोथाफोरखौ रायजोनि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेराव बुंफोरना होनाया, गावजों गाव आसि थुलायलायबाय थानाया मा गियाननि खामानि बेलाय? सोर गियानि मानसिनि खामानि बियो? लाजिनांगौलै लाजिनांगौ। बिमा बिफा जाबाय नोंसोरो, गथ' सासे गोनां। दायाथ' नोंस्रा सानैयाबो दङ, सासेनिल' दाय गैखाया बेयाव। फारसे आखाइजों आखाइ खबजायाना, फारनै आखाइजोंसो खबजायो। दाया सानैयाबो दङ, नाथाय नोंसोर सानैयाबो दाया आंनि नङा, दाया बिनिसो होननानै आसि थुलायलायबाय थादों। आरो बेखौ सोरनो खोन्थाथिंबाय थादों? ससियेल मिडियायाव। मा ससियेल मिडिया नोंसोरखौ हाबा खालामनो हानाय नामा? ससियेल मिडियानि गेजेरजों ना नोंसोर गोरोबफिननो नागिरदों? मा फोरमायनो, मा बुजायनो सानदों मानसिफोरखौ बिदि हौवा हिन्जाव जानानै नांलायथिंबाय थानानै? नोंसोर सानैया एसेबांबो गियानि मोनब्ला बे पार्सनेल फेमिलि खोथाखौ लानानै, हौवा हिन्जावनि खोथाखौ लानानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनानै बेबायदि गावजों गाव हौवाया हिन्जावखौ, हिन्जावा हौवाखौ बिदि आसि थुलायलायबाय थायामोन। जुदि एसेबां गियानिबा, मिथिबाय? गिदिर खोथा बुंनानैल' जाया, मिथिबाय? नोंसोर मुर्खखौसो खोन्थिबाय थादों, मुर्खताखौसो खिथिबाय थादों हौवा हिन्जावनि गेजेराव। नोंसोर सानैनि गेजेराव ससियेल मिडियासो बांसिन इम्पर्टेन्ट जानानै दङ दायो, मिथिबाय? जिबायदि खोन्थिबाय थादों नोंसोरो, ससियेल मिडियायाव माबा मोनसे जाबानो खोन्थानाय, ससियेल मिडियायाव माबा मोनसे जाबानो खोन्थानाय, फेमिलि गावनि पार्सनेल खोथाफोरखौ लानानै ससियेल मिडियायाव बिदि बुंफोरबाय थानानै मा लाब मोन्दों नोंसोरो? गावसोरखौसो बदनाम खालामनानै लादों नोंसोरो, बेंग्रा बुरबक होननानै खोन्थिना लादों। जुदि थारैनो नोंसोर सानैया जुदि गियानि मारबा सल्भ खालामनानै ला, बेखौहाय सानैनि गेजेराव बुजा-बुजि सावरायलायनायनि गेजेरजों ससियेल मिडियायाव बेखौ आसि थुलाय खालामनानै मा फोरमायनो सानदों? फेसबुकआ सल्भ खालामनो हागोन नोंसोरनि प्रब्लेमखौ, नोंसोरनि लाइफखौ। माबा गथ'नो गाइखेर बायनानै होनो हायाब्लाबो फेसबुकआव फैनानै बुखिनाय, हिन्जावा हौवाखौ रायनाय, हौवाया हिन्जावखौ रायनाय। सानैया एसेबां गियानिब्ला मोनथिखानांगौ ससियेल मिडियायाव बेफोरो पार्सनेल जाहोनफोरखौ लानानै हगारोब्ला भाइरेल जायो, खोथाया बारायलाङो होननानै मोनथिखानांगौ। बेफोरखौ मोनथिनानैबो फिसा प्रब्लेम जालायबानो हौवादों हिन्जावदों गासैबो भिडिअफोरखौ नोंसोर फेसबुकआवसो हगारग्रोयो माथो। आंनि हौवाया बिदि खालामबाय दिनै,
आंनि हिन्जावा बिदि खालामबाय दिनै गाइखेर बायनानै होआसै आंनो दिनै बिदि जाबाय मबे खिबुनि गियानि जाखो नोंसोरलाय बांद्राय अभार स्मार्ट खोन्थानानै नोंसोरो एमजे आरो प्रिति नार्जिनारि बुरबक जालांबाय मुर्ख जालांबाय मिथिबायना बांद्राय इम्पर्टेन्स होनायखायनो ससियेल मिडियाखौ नोंसोरनि फेमिलियावबो दायो गुलाय गुजाया बांसिन जानानै दङ आइजोफोरखौ रेसपेक्ट खालामनो रोङा बिनिखायनो बिहा पाप नांदों पाप ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो बर' भाषायाव रायलायनोसै आरो ना बर' भाषायाव बहुदानो आंखौ सोंबाय थायो बर' भाषा मानो रायलाया थ' दिनै आं बर' भाषायाव रायलायनोसै आरो जायनिखि आंनि बर' भाषाखौ खोनासंनो लुगैयो बिथांमोना दिनै आंनि बर' भाषा रायलायनायखौ खोनासंनो मोनसिगोन आरो ना बैसागुनि सिगाङावनो ना बिराद गिदिर इउटुबार मालायनि सायाव भिडिअ खामै बिराद गिदिर इउटुबार जाबाय आरो ना सोरनिबा लाइफआव सोरनिबा हमजानाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरबा बुथार जानाय बेफोरखौ भिडिअ खामै लाइफआव सोरनिबा हमजानाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरबा बुथार जानाय बेफोरखौ भिडिअ खामै दिनै बिराद गिदिर इउटुबार जाबाय आरो बियो हाबा जाबाय ओमफ्राय हाबा जाखांनानै गथ'बो जाबाय आरो गथ' जाखांनानै मा जाखो बिराद गाबदों एनिथिं एमजेआ होननानै बिराद गाबदों मालायनि दुखुआव गाबनो मोना देलाय एनिथिं एमजेआ हिन्जावफोरखौ सिख्लाफोरखौ आइजोफोरखौ रेसपेक्ट खालामनो रोङा नंगौना बे एकदम राइट बात दाथ' एनिथिं एमजे आरो हिन्जावनि गेजेराव बिराद नांलायनाय भिडिअ नांलायनाय खालि आरो सोरबा एकदम डान्स खालामलायनाय माबा माबि मोसालायनाय वाव एनिथिं एमजेआ मालायखौ बिराद गियान होयोमोन बा मिटिं थांनानै बिराद गियान होयोमोन वाव बिनि हिन्जावनो दा इखौ गारनो नागिरदो बिनि हिन्जावनो दा बिखौ गारनो नागिरदो मिथिबाय एनिथिं एमजेआ मिथिया हसिया सानना गारा मालायनि लाइफनि भिडिअफोरखौ जानला मानला एगारोमोन ससियेल मिडियाआव थ' जायनि मानसि भिडिअफोरखौ लानानै बेबायदि जानला मेनला एगारोमोन बेखौथ' दुनियानि मानसि मिथिजोबनाया मा जाखो इसोरनि न'खरनि मानसिफोरा इसोरनि फेमिलि मेम्बार्स बिनि गामिनि मानसिफोरा बेखौ हामा मोनना जाबाय थ' बिराद दुखु मोननानै किसुमान मानसिया हाव होबाथाय बे हावफोरा नाङो आरो बे हावफोरानो एनिथिं एमजेआव नांदो खोमा बेनिखायनो बिनियाव बेबायदि जादों ना रियेला माजोंथ' मिथिया नङा होमबा एनिथिं एमजे आरो बिनि हिन्जावनि गेजेराव मा घटना जादों आं एख' मिथिया जों नुदोंसो मात्र मबाइलाव न' थ' बेबायदिनो बिसोरबो मालायनि मिथिया ससियेल मिडियाआव हगारबाय थानाय भिडिअफोरखौनो जानला मानला लानानै बिसोरो एगारना होयो सिङाव मा जादों मा जायाखै एख' मिथिया थ' बिदिनो बहुत मानसिखौनो बियो लाइफ धंख' खालामदोंमोन स' बिनिखायनो बिहा पाप नांदों पापनि फल मोनदों बियो पाप डाइरेक्ट बुंखादों मिथिबाय बेनिखायनो जानला मानला मालायनि भिडिअफोरखौ थिखांना लानानै आपल'ड होनाङा फेसबुकाव नोङो मबाइलावसो नुदों रियेलाव मा बहुत फेक ससियेल मिडियाआव बहुत फेक ओरैनो मबाइलाव खिथिगोन रियेलिटियाव मा जादों एख' खिथिया 100% पुजा बारा ना बार' आंनि टाइटेलखौबो मोजाङै बुङाखैमोन ओरैबायदि खेस्रा मानसिमोन जायनि फलाव दिनै बि गाबनो गोनां जादों फैसा कामानि थाखाय सोरनिबा लाइफखौ इदि नस्थ' खालामना होग्राया सोरमोन एनिथिं एमजे आरो जन आंजों बुंदोंमोन जन कार्जि आं मानो आंनि थाखाय भिडिअ लादो बियो आंनि भिउस आंनि फल'वार्सफोरखौ लानो थाखायसो बियो आंनि सायाव भिडिअ लादो इदि होन्दोंमोन ना आङो भिडिअआव थ' बिनि सायाव एनिथिं एमजेआ मा रिप्लाइ होदोंमोन नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो आरो ना एनिथिं एमजेआ मा मिथिला आङो एमजे सेमजे एनिथिं मा माथो आंखौ बुंदोंमोन आरो ना रावबो बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिजों हाबा जाजानो लुगैया इदि होन्दोंमोन आरो ना आं मालाबा बुंदोंमोन नामा बर' सिख्लाफोर नों हारसा सेंग्राफोरजों हाबा जानो मालाबा बुंदोंमोन नामा आङो दा जि आरो बुंबाय रावबो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लासिं खामजानो लुगैया होनना बुंदोंमोन दा माबोरै मोनदों बेथ' गाव बर' हारिनि सेंग्रायानोथ' बर' हारिनि सिख्लाखौ बदनाम खालामबाय दखन बर' हारि समानानो जाबाय दखन दा सबबो हामा गाज्रि थाखाय बर'आवबो बहुत हामा गाज्रि दङ जेरैबायदि आरो गुबुन हारियावबो दङ आरो एनिथिं एमजेआ बुंदोंमोन कि रावबो आजिखालि फ्रियाव खामानि मावना होआ इदि होन्दोंमोन थ' नंगौ बे रावबो फ्रियाव खामानि मावना होआ दा होमबालाय एनिथिं एमजेआ इउटुब भिडिअ खालामनायाथ' खामानि ना इउटुब भिडिअ बा फेसबुक भिडिअ खालामनायफोराबोथ' खामानि ना मोनसे कन्टेन्ट क्रियेटरफोरनिया थ' दा जि बि गावनि लाइफनि भिडिअखौ एगारबाय थादो फेसबुकाव थारमाने कि बियो फैसा मोननो थाखायसो एगारदो न'
फैसा मोननो थाखायसो एगारदो नङा होमबा रावबो फ्रियाव खामानि मावाबालाय रावबो फ्रियाव खामानि मावाबालाय बियो बिनि प्राइभेटनि भिडिअखौनो एगारना लाबाय फैसा खामायनो थाखाय नंगौना बिसो जाबाय दा बाथ्राया नंगौ रावबो फ्रियाव खामानि मावा नंमारगौ नेट पेक ओरैनो एसां ना नेट पेकनि दाम ओरैनो नेट पेक लस खालामनानै सोरबा भिडिअ एगारगोन नामा मालायनि फैसा खामायनोथ' एगारदो ना दा एनिथिं एमजेआबो फैसा खामायनो थाखायनो नेट पेक दाबि दाबि सोनानै लस खालामनानै गावनि लाइफनि भिडिअखौ एगारना लादो आंखौसो बुंदों जनकारजिजों बिजों आंखौ लानानै थिगसे दावराव जादोंमोन आरो ना माथो दाखालि बड'खौ जनकारजिखौबो नुबाय दखन नंना नङा दाखालि दखन बेखौबो नुबाय दखन हिजाव जनकारजि प्रिति नार्जारि आरो सोरमोन एनिथिं एमजे मा लोगोमोन दा बे लोगोआनो हामा हामा होनलायबाय प्रिति नार्जारि दाखालि जनकारजिखौ थिनजाव थाखानाबो लाइन मारि मामारि होनबाय इदि खिसोरनि माबाफोरखौ बुंना होबाय आरो मा जाखोलै फाग्लाफोर थैनांगोनलै मा जागोनलै मान फाल्तु मानसि दङना जायनि लाइफआव जि जाबाय थाथों आंजों इफोर दरकार गैया डन्ट केयार मानोना आङो डाइरेक्ट बुंखादों आं सिदा बाथ्रा सिदा एनथिं एमजेआ आंखौ खालामनायखाय आंबो बेखौ खालामबाय मोनथिना लाखा बेफोर फाल्तु बुस्थुफोरखौ मालाबाबो बानायनो लुगैया दिनैसो फार्स्ट टाइम अब्ला नुखाबाय नोंथांमोना दा गोबां मानसिया बुंदों ब्रादारमोनाबो बुंदों हौवा हिन्जावनि पार्सनेल गावसोरनि न'खरनि लाइफखौ ससियेल मिडियायाव होनाय माने बियो बुरबकसो होननानै दा एमजे प्रिति मोनाथ' गावसोरनि नांलायनाय खमलायनायखौ लानानै ससियेल मिडियायाव होदों गावसोरनो दा भाइरेल जादों गावसोरनो एसे लाजिनांदों बेफोरबायदि बुंदों आरोना गोबां मानसिफोरा दा आंनि बुंनाया बेखिनियानो माने मिलायना थायोब्लाथा ससियेल मिडियायाव नोंथांमोना नांलायदों खमलायदों होननानै शेयार खालामनानै ससियेल मिडियानि मानसिफोरा नायगिरि गासिबो नोंनि सापर्टारफोरा भिउवार साबसक्राइबारफोरा नोंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाया ससियेल मिडियायाव बे हौवा हिन्जावनि लोगो खोथा हौवा हिन्जाव लोगोजों सल्भ जागोन बेफोरबायदि आरोना दा गोबां मानसिया नोंथांमोनखौ रायदों मोजां बाथ्रा बुङोमोन गियाननि बाथ्रा बुङोमोन दा नोंसोरनो बेफोरबायदि देखायोबा नोंसोरनो बेफोरबायदि खिथियोब्ला उन्दैफोरखौ माबोरै फोरोंगोन माबोरै सोलोंगोन बेफोरबायदि गोबां कमेन्ट फैदों गोबां बुंनाय भिडिअ फैदों नोंसोरनि थाखाय गाज्रि मोननो नाङा जेम्स एनिथिं एमजे ब्रादार नोंथाङा गाज्रि मोननो नाङा भिडिअखौ नायदोंब्ला गाज्रि मोननाय माने गोबां मानसिया नोंथांमोनखौ दा जावखागोन मानो होनब्ला जुलि जायैनि सिगांनिफ्रायनो नोंथांमोना मोजां मोनलायनानै हाबा जाबाय ओमफ्राय जुलि जाखांनायनिफ्राय नोंथांमोननि नांलाय खमलाय गायजाया जोबाखै गथ' सासे मोनलायलांबाय दिनै गथ'निबो बाथ्रासो ओंखारबावदों दा सिगाङाव नोंथांमोना सोरखौबा रायदोंमोन जानांगौ 6 मान्थआव गथ'आ बोरै थायो होननानै प्रितिखौ दासो बाथ्राया ओंखारलांजोब्बाय 6 मान्थआव गथ'आ बोरै थानाय बोरै जानाय मानि सोरनि बैफोरखौ आरोना दा बुंफोरथिजोब्बाय गावसोरनो नोंथांमोनानो बुंफोरथिजोबना लाबाय एमजे ब्रादारमोन ओमफ्राय प्रिति सिस्टार दा बेनोसै आंबो गुबुननि न'खरनि बागै बांद्राय बुंबाय थाया गाज्रि मोनगोन प्रब्लेमा गासैनाबो जायो एमजेनियाबो जायो जोंनाबो जायो गासैनाबो जायो ना प्रब्लेमखौ रावबो बुंनानै लाया मिडियायाव माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा न'खराव दुखुजों खुसिजोंसो थानो गोनां जायो मानसिया बेखौ मिडियायाव बुंबा मिडियाथ' बेखौ सल्भ खालामनो हायाना रायजो राजा बिथांमोना गथ' गोरलै नंला नोंथांमोना हाबा जाबाय हौवा हिन्जाव जाबाय संसार जाबाय ओंखाम ओंख्रि गेलेनाय संसार नङा बियो जिन्दागि लाइफ हौवा हिन्जावनि लोगोआव संसार जानायसो खोथा ओंखाम ओंख्रिनि गेलेनानै संसारखौ फिनिश खालामनाय फोजोबस्रांनाय सानसेयावनो बिदि नङा दे बिदिब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नैबे चेनेलाव दिनै मोनसे आपडेट होलायबाय बै चेनेलाव नुफिनलायगोन आरोना गोदान आपडेट मेन चेनेलाव नैबेथ' सेकेन्ड चेनेलसो दे बाय